खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव राजु बसुमतारी एक्टरनि आपडेट लाना फैदों लोगोफोर मोनसे जोबोर मोजां खौरां राजु बसुमतारी बिथांनि मोनसे आपडेट लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दिनैनि दिनाव नोंथांमोना नुनो मोनदों राजु बसुमतारीखौ नङा होनबा जोंहा बिथांनि मोनसे बिथांखौ लेंहरनानै मोनसे हांख्रायनाय जोङो माने खौरां मेलनि गेजेरजों नुनो मोनदों दा नोंथांमोना गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर दिनै राजु बसुमतारी बिथांनि मा गुड आपडेट नोंथांमोननो गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर अके लोगोफोर नोंथांमोना दिनै राजु बसुमतारी बिथांखौ नुनानै दिनै एसेबाबो गोसोआव गोजोननाय मोनदों ना होनबा खौरां मेलनि गेजेरजों दिनै बिथाङा दिनै एसे रंजा बाजा ओमफ्राय माने नुनो मोनदों ना होनबा दिनै 25 बोसोरनि उनाव दिनै बिथांखौ माने जों खौरां मेलनि गेजेरजों एसे रंजा बाजा डान्स खालामनाय नुनो मोनदों ओमफ्राय दिनै नोंथांमोननो लोगोफोर आं बेखौसो फोरमायनो नागिरदों दिनै राजु बसुमतारीनि मोनसे गुड माने मोजां खौरां ओमफ्राय दिनै बिथाङा मा होनबा दिनै मा होनो मोनसे बिथांनि मोनसे एलबाम मा होनो आंनि गोसोनि गोदै राव नङा होनबा बे माने सल'आ माने 25 बोसोर जाबाय नङा होनबा जोंहा राजु बसुमतारी बिथाङाबो माने गोसोआव गैयामोन दिनै फाइनेलि बिथाङा जेब्ला आंनि गोसोनि गोदै राव माने डाइरेक्टर बिथांमोना जेब्ला बे सल'नि बागै माने मोनसे दिनै क'क्राझाराव गौरां मेल ना मा होनदों माने बे जायगायाव बिथांमोना मोनसे दिनै रैसुमै माबा मोनसे फोरबो फालिदों होनबा बैसागो हिसाबै बा मेल मिटिं खुंनानै दिनै बिथांमोना बे आंनि गोसोनि गोदै राव मोनसे एलबाम सं दंमोन नङा होनबा बेयाव जों हांख्रायनानै लेंहरदों गोबां आर्टिस्टफोर पुराना आर्टिस्टफोर जों नुनानै बिराद गोसो गोजोननाय मोनदों दिनै मानो होनबा दिनै बेफोरबायदि पुराना एक्टरफोरखौ जोंनि बर'आव माने नुनो मोनो बा फिन मोजां मोनो गोसोआव नङा होनबा बिथांमोना गोबां माने बर'फोरनि थाखाय मोजां खामानि मावदों पुराना हिर'इन्सफोरा दिनै ओमफ्राय जोङो कमल एक्टरखौ नुनो मोनदों ओमफ्राय लोगोसे गोबां दोङो जोंहा माने बिग्राय ओमफ्राय गोबां माने सिंगारफोरखौ नुनो मोनदों लोगोसे जोंहा राजु बसुमतारी आंनि फेभरेट ओमफ्राय खोनानो मोनदों बिथाङा थाबैनो बर' इन्डास्ट्रियाव फैनानै माने खामानि मावगोन होननानै दिनै जों फाइनेलि गोसोखौ गोजोननाय मोनदों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों दिनै माने राजु बसुमतारीया एसे मोसानायबो देखायदों गावनि पुराना सं आंनि गोसोनि गोदै राव नङा होनबा बयबो मोसादों रंजादों नङा होनबा ओमफ्राय जों बिदिनो आसा खालामो बिथांनि आखाइया एसे माने प्रब्लेम दं दाबो नुनो मोनदों भिडिअ ओमफ्राय एसे भिडिअनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों ओमफ्राय बिथांनि बागै जों एसे बुजिनो हादों दिनै लोगोफोर नुनानै जेखिजाया मोजां मोनदों नोंथांमोना माबायदि मोनखो राजु बसुमतारीखौ रंजानाय बाजानाय थाबैनो ओमफ्राय जों आसा खालाम बिथाङा बर' हारियाव मोजाङै फैफिननानै खामानि मावनो हायो बेखौनो खावनो थाखाय गोजोननाय थेंक इउ स' माच